सफैथारबाय आङो मोनथारनोसै सफैबाय आङो न' मोनहैनोसै गमामायैनो आं दिनै आंनि आंगोनि गामि जोनोमपुरियाव सफैमारबाय। नोंथांमोना आंखौ गोसोखांदोंना? गोसोखाङाखैब्लाबो कमेन्टआव खोन्थाहरदो। आरे फाग्ला बेबायदि गारि सालायो। आरे गलांसै ओरैसो हमथानानै जिरायनोसै आं। बे फाग्ला मोसौ गारि ड्राइभारखौ बिसास गैथारला आङो। माबा हाखर हुखरसो लाङो। ओरैनोबा एसां हेन्डसाम जाना फैदों आङो। एकदम गुफुर जागोबा थादों आङो। बेजों फटगैमोनलालै मानसिया एसे। बन्धु भालके सलाबि भालके। बन्धुमोन न'आव सहैग्रोनोसै आं दे, दा लोगो हमफिनगोन आङो। बाबा बै बिरबाय थानाय खुसिंग्राफोरखौ जागोन ना जाया? अहा खुसिंग्रा? बैलाय नोंनि खर'आव बिरगासिनो दङ। होद जाम्बि, बेखौ जायालै मामि। बे मोनायाव लाइटआव बिरग्रा अंखा सांग्रिमाफोरसो, फिसा सिखिरिफोरसो बिरदों। बे खुसिंग्रा नङाना। खुसिंग्राया दानो ओंखाराथ'। दैज्लां बोथोरावसो ओंखारो गरमाव खुसिंग्राया। बाबा आदाया माथो दाबो सफैया? दहाय माथो आइया फन हरनायावल' मोनसे होनना बुंदोंमोन, दाबो सफैया माथो बाबा? आंबो बेखौनो सानगासिनो दङ। मानसियालाय गारिफोरसो मोनदों ना मोनाखै जाखो? माथो दाबो सफैया? गाव बुंनाय मथेब्लाथ' दहायनो सफैनांसिगौ। गारिफोरसो मोनाखै नामा? गोजां बोथोराव गारिफ्राबो थाब थाङो न'फोराव ड्राइभारफोरा। र' खनसे खबर लाहरनायनि। मामि थां, बै टेबोलाव आंनि मबाइल दं, लाना फैथां। हाय आगै, माबोरै दं आगै? थिंख्लि उदै, नोंनि दाउ मैया जि गोबाव जाबायमोन। हा मानोथो एसे गोबाव जाबोनाय? लामाफ्रावसो माबा प्रब्लेमफोर मोनदों नामा? आंथ' सिन्थासो जाबायमोन माथो आबो सफैया होननानै। नोमायाबो हनै फन हरगोनो थिनबाय थादोंमोन आंखौ। लामायाव गथ'खौनो मोनाखैना दे, ओंखायनो गोबाव जाबोदों। एसेबां नेयो बुकिं। अबावबा मिटिं दं ना मा दंनो, माबा मदि फैदों ना माबा फैदोंनो। एकदम मालाय बुकिं जोबनो, गथ'आनो गैया मोनसेबो। बिनि थाखायनो एकदम गोबाव जाबोबाय। जेने लामायाव सोरबा हारसा बोराया माबा माइ लाबोगासिनो दंमोन मोसौ गारिजों, बेयावसो गाखोनानै फैफाबाय आङो। नङाबाथ' फैनो मोनलामोन आङो, थाबायबोनांसिगौ होननानै सिट गोजाननो। बेखौबा बोराया लामा ससेयाव माबा हाखर हुखर मेगनासो नुवा ना मायासो नुवा, एकदम खोख्लैसिगौसोमोन आंखौसो। आं खिनो ओंखारनाय हाथारलालै। लामायाव फुरि जाना फैनाया उदैयासो गुर गागा जागासिनो दङ। आं खिग्रो र'। आखाइ बेगा लाबोदे, बेगा। खिखांबायलै, खिनानैसो बोरैबा स्रां मोनबाय गारबायलै उदैखौ। सयथिबो हाथारलामोन न'सिमबो थाबायबोनोनो। एकदम बे हारसा बोराया फुरिखौ जानानै मा लगायना होदोंथाय फुरियाव, एसां बिदि उदै गाज्रि जालायलायनाय। जाजायालै सयथिबो। आंनि नायगिरि नोंथांमोन, आङो एसे बेस्थ'आव दंथ'योमोन। आङो गावनि पार्सनेल खामानियाव एसे बिजि जाना दंथ'योमोन। बिनि थाखाय आङो नोंथांमोननि सिगाङाव नुजाफैनो हायाखैमोन। खामानिखौबो गारनो हाया जाहैबाय, उदैनि खोथा दङना। जिखियानो जाया मानो दिनै आङो सफैमारबाय आरो गाबोन फैलायसिगौलाय भेलेन्टाइन दे। आरो नोंथांमोनहा भेलेन्टाइन देआव रावबो गावनि गार्लफ्रेन्ड आरो बयफ्रेन्डखौ रागा फोजोंनो नाङा, मानोना बे दिना जोबोद शुभ दिन जागोन। बिनि थाखायनो आं नोंथांखौ खावलायोदि नोंथांमोनहा जेब्लाबो गोजोन खुसियै था आरो गोजोनै था। नोंथांमोननि मोजां मोननाया अरायसम गोजोन हाथरखि जानानै थाबाय थाथों। गुबुन दाबसे जायगायाव एसे गोबाव थाहैनानै दिनैसो न'आव सफैदों आङो। आंनि गार्लफ्रेन्डखौ आं गाबोन लोगो हमैयाबाखि जागोन। लोगो हमैयाबा खम जाखावगोन आंखौ सयथिबो। लोगो हमैनांगोन आङो, माबा मोनसे लानानैबाबो लोगो हमैनांगोन आङो। नाथाय आं मा लांनो कनफिउस जादों आङो, मा लांगोनथाय आङो। नोंथांमोना मिन्थियोब्ला खोन्थाहरदो, गार्लफ्रेन्डखौ इमप्रेस खालामनो थाखाय मा लाङोब्ला मोजां जागोन, बेबो भेलेन्टाइन देनि समाव। बाय दा वे एसे हेन्डसाम जाना फैदों आङो मानसिया ना। गुफुर जादोंना लोगोफोर? गुफुर जादोंना आं एसे? मोखांखौ एसे गुफुर जानाय बायदि मोन्दों आङो। गुफुर जामारदोंब्रालै आङो, गुफुर जामारदों।